Hai लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायलायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दिनैथ' बैसागु जोंना माने आंना ड्रेसानि गोजा गोजा जाजोबना दं आरोना दिनै फुङावनो माने न'खरनि गिदिरफोरखौ खुलुमनांगौ नालाय ओमफ्रायो खुलुमखांबाय आङो जोंहानि आइ आफाखौबो खुलुमबाय ओमफ्राय ओरैजों जोंहा बिजावजालि लाहानि आइ आफा ओमफ्राय ज्रों खुलुमना फैबाय आरो ओमफ्राय बेखायनो माने ड्रेसा गोजा गोजा जाना दं आरो आंना जोंना माने 1 तारिखआवनो मोसायो नालाय दिनैनिफ्रायनो मोसागोन आरो बोराय बुरि सेंग्रा सिख्ला गथ'फोर दिनैनिफ्रायनो मागिगोन आरो हा सेंग्रा सिख्ला मोसाया दिनै मानो माथो दिनैनिफ्रायनो मोसागोन सोरबा होनदों माथो दिनै आइया होनदों माथो मोसाजोबगोन दिनैनिफ्राय दिनै सेंग्रा सिख्ला मोसायानो होमबा ओमफ्राय गाबोननिफ्राय मोसागोन ओमफ्राय दिनै माने गथ'फोर बोराय बुरि मोसाजोबगोन ना ओंखायनो जारा जाया देलाय जायाखैनो गथ'आ लोमजानानै दङ जारा जाया माबायाखैनो आरोना लोमजाना दङ बेखौ देलाय होथ'वाखैनो आङो खुलुमग्रोनो होननानै बे दसे थानायावनो खुलुमग्रोनो होननानै ओंखारग्रोबाय आरो देलायग्रोबाय बोरै नुदों आंखौ बैसागुआव होनलायदो मा जिउ दिनै आङो हास्लाबाखै नालाय ओरै जेनेबा ओंखामल' संबाय दालिल' रुबाय ओमफ्राय जा दैलिया आलासिबो सानै दंफैयो जा बिबोनांफोर फैना दंफैयो जा दैलिया बेदर एवगासिनो पनिर एवगासिनो आरो बेसोरा हिन्जाव मावनो मोनाखै नालाय गाव मावनांबाय दं ना दैला खोथायनो र' बिसोरा दुगैनोबो मोनाखै दाबो जायलाला ओइ सना जिउ बेबो थाया बिमाया दसे गैयाबानो थाया थांथिया दसे गैयाबानो थाया आरो इयो ओइ मा जिउ सान्दुङा गोसा नालाय आरो बोथोरा दा गरम जाहांबायना ओरैबायदि गरम मोनदों आङो ड्रेसखौ दसे सोलायसिगोनसो आङो ओमफ्राय दा मोसानो फैबा थ्रोब सोलायनोसै गरमथार मोनदों बिदि दख'नाफोर गाननानै बारा थायाना आङो न'आव बांसिन मेख्लाफोरजों थायो नालाय बेखायनो माने मेख्ला गानदाव गानदाव रेजें आराम मोनो आरो दा गरम बोथोरफोराव थानो मोजां मोनो आरो ओमफ्राय थांबाल'सो दख'ना गाननाय जायो एसे गरम मोनदों आरो दिनैनिफ्राय आं दख'ना गाननाया हावनो नामा गगा मोनदों सोरनिया जोंहा लोमजाना जि एं जादों मानसिया रावजोंबो थाया जाथारदों आरो थाबैनो मादै नै जोंहाना आलासिफ्रा बिबोनां सानैयाव जिरायना दं आरोना बेसोराफोरा ओरैसैलै ना मा लाजिनांगौ जाखोना दहायनो फैलाय लेगासिनो जोंहा थाब जायासैना खामानिया फुजा होनाय माने थाब जायासै आरो जा दे फटक साबाय नावलाय ओइ दालाय नुबाय दा दालाय नुबाय दा महरखौ दे मेथाइ जादों नै जों नोंसिनाव दं आरो चेनेल नोंथ' चेनेल लाना बेनो चेनेलखौलाय आं फानबाय ने नाम्बारा सोरना मालाय देलाय ओंखारबोजोब्बाय सिख्लाफ्रा एकदमबारे मोसाग्राफोरखौ नेयै अबस्था खाराब जाना दं आरोना आंना गरमाव गोलोमफ्रुजोब्बाय नै मानसिया दिनै माने जोंना बोराय बुरैफोराल' मागिग्रोदों नालाय ओमफ्राय आंना ब्लाउसआ सोरना थाबाय ओमफ्राय आङो माने ओइ जानि न' खाथि सफैबाय आरो ना मोनफैथारसिगोन आरो जोंहानि ओमफ्राय भिडिअ लानो मोनाबो जानो हानाय खिन्थु बेलेगाव लागोन आंनो मोनायाबा मानो होनबा जगार लानांगौ ना माइरं साइरं होनो बोरमाबानो ओइनो रेडि लाबाय आरो एसे रेडि खालामखाना दोनबाय होमबाबो मानसिया फैबा हुलुस थुलुस जायो नालाय भिडिअ खालामग्रा मानसि गैया होनलाय हायोबा लासिगोन आं भिडिअ जानाव मोसानायखौ हायाबाथ' आं बेलेगनाव लासिगोन आरो बेलेगनि न' गरमहाय बिराद गरम माया बोराय बायदि गामसा गाननाय जायाखै माथो इ गस्ला माबा इखौल' गानबाय गस्ला गेन्जिखौल' गानबाय आबौ बोराय बायदि माबा गानदों आबौ गस्ला गानदों हो मानो आर'नाइ मोनाखै जाखो नोंलाय मालाय राजाखौबो बिबैया मोसालांबाय नै बैसागु मोसाग्राफोरा बोरै मोखा खोन्थाद'
बैसागु मोसाग्राफोरा मोखां खोन्थादो आरो गावदां थारलाय भिडिअस खालामदां जाना मोसाखांबाय ओमफ्राय नै इसानाव मोसासिगोन एबार इसानाव ओमफ्राय इसानाव भाजिबो जागोन आं साफायनो मोनासैना दानि ज' थांजोब्बाय नै इसानाव मोसागोन आब' लाना जानाव मोसाखांबाय नालाय ओमफ्राय इसानाव आब' लानाव मोसाहैसिगोन आरो भाजिबो जागोन इसानाव ना न'खरबाजों न'सेनाव भाजि जायो जोंनिया माने न' गोबाव जागोन होननानै जाबाय थायो आरो ओइ देख' भिडिअ खालामनोसै मोसाग्राफोरा ना भिडिअ खालामबा आं ओरै बारला माथो सिलायजोब्बाय मोसाग्राफ्रालाय दसे भिडिअ खालामनोसै र' आब' फैयाखैना ओइ नो खामानि मावनोसै Boरैबा माबाया सोलिनो नागिरदों जागोन दे जाखांजोब्बाय